खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 फागुन दान 1431 एबा 6 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गोसोआरि जेंनानिफ्राय बारग'नानै खामानि मावनानै सोरबा सासेया राङारि खहाखौ होबथानो हायो। बेखौ बुंनो हायो दि सानस्रिया फिथाइखौ थि खालामगोन। बे सप्तानि माखासे फोरमायथिफोरा नोंथांखौ गोसो गुदुं खालामनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सासेया गाज्रि थासारियाव सांग्राङै थाबायनांगोन। फालांगिनि थाखाय समा साबजाथाव। बे समाव लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा होगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सानसे सांग्रां थागोन। दिनैबो मुलाम्फा जानो हागौ। दिनै जायखिजाया आयदायाव नोंथांनि समखौ ला। माखासे सुबुंफोरा नोंथांखौ हेंथा होनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोफोर आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनाबो जानो हागौ। बेयो माखासे निराशा होनो हागौ, नाथाय गोसोआव लाखि दि बयहाबो गाव गावनि सिमाफोर थायो। जेबो साननाय गैयाजासे हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। गिनाय गैयाजासे थिरांथाफोर ला, जाय नोंथांनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि रांखान्थि आरो जिउ राहानि सोमोन्दै सासे गियान गोनां सुबुंनिफ्रायबो बोसोन लानो हायो, जाय दिनै मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलायमोन्देर गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। जुलि जानाय जिउआव मोजां मोननाय आरो गोसो बोहोनाया सोमोनांथाव महरै बांगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौ जोबोद रमान्टिक मोनगोन आरो आयआबो बांगोन। नाथाय नखरारि जिउआव माखासे दावराव-दावसिया नोंथांखौ नांगौ बायदि खुसि मोननायनिफ्राय होबथानो हागौ। बेरेखाफोरखौ गिनायनि जेबो गोनांथि गैया, नाथाय गावनि खरसाखौ सामलायनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कर्क राशि। राङारि मुलाम्फाया बिमानिफ्राय फैनो हागौ। गथ'-गथायफोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। बबेबा मोनसे गोसो गुदुं जायगायाव दावबायनाय जानो हागौ। आयनि गोदान फुंखा मोनगोन। बे समाव गोदान साख्रिनि थाखाय मोजां सम नङा। बे बिथिङाव लोगोफोरनि सुबुरुनआ गोनांथार फोरमान जागोन। गोदान स्मार्टफन एबा लेपटप बायनाया जाथावना। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे रमान्टिक सम बारहोनो हागोन। नोंथाङा सम्पथिजों सोमोन्दो गोनां दावबायनायाव थांनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। यगा आरो धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा मोनसे दुबिधायाव गोग्लैगोन। नोंथांनि थिरांथा गैयै आखुआ नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै नोंथांनि जिद्दि आखुखौ नागार, नङाब्ला सोरजोंबा नांलाय-खमलाय जानो हागौ। दिनै सानथांखि खालामबाय थानायखौ केनसेल खालामनायनि थासारि खालामनो हागौ। लिरगिरिफोर, आरिमुगिरिफोर आरो महरगिरिफोरा दिनै गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। नोंथाङा थिरांथा गैयै थासारियाव गोदान खामानि जागायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला नोंथाङा खहा जानो हागौ। दिनै नोंथांनि नाजानाया बबेबा हायाव मोनथाय मोननो थाखाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबां बिथिङाव साबसिन जागोन। जुलि जानाय जिउआव खुसिया बांगोन आरो नोंथांनि गेजेराव अननाय आरो गोसो बोनो हानाय बांगोन।
नोंथाङा मोनसे गोदान सम्पथि बायनायाव गोसो जाहोनो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांजों मोगा-मोगि जानो साहस थानाय नङा। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि गोब्राब नाजानाया नोंथांनि जाफुंसारनायनि गुदि बाहागो जागोन। सावस्रि सांग्रां थानाया साबसिन जागोन आरो बादायलु आनजादफोराव जोबोद जाफुंसारनायनि आसा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। तुला राशि, नोंथाङा जाय जिउ राहायाव दं बेयाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। रांखान्थियारि थासारियाव सोलाय-सोल' जानायखौ नोजोर हो। होबथानायजों जेबो खैफोद दाला। बेयो दावबायनायनि थाखाय मोनसे मोजां सम। आलासिफोर फैनाया न'खौ गोजोंसिन खालामगोन। नोंनि पार्टनारनिफ्राय गोसोआरि हेफाजाब थागोन। जिउआव अननाय आरो गोजोन फैगोन। नखराव मोनसे रंजालु आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै बिबानफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो हागौ। दिनै रावनोबो रां दाहार दाहो, मानोना बेखौ मोनफिननायनि खाबुआ जोबोद बाङाइ। नोंथाङा माखासे हाबाफोराव गोनो गोथो मोननो हागौ, जाय गोसो बायनायनि जाहोन जानो हागौ। नोंथाङा ओरैबायदि सुबुंखौ लोगो हमनो हागौ जायजों नोंथाङा नोंथांनि गासै जिउखौ बारहोनो लुबैयो। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां बेखौ खेबसे साननो रोखा खालाम। दिनै नोंथाङा सासे जुनिया सुबुं गैयैखौ मोनदांदों। नोंथांनि सुंज्लायनाय आरो खामानिनि आखा-फाखाथिया दिनै गोहोम गोनां जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि गोनांथिफोरखौ नेवसिनो हागौ, जाय बिसोरनि सायाव रागा जोंनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि थाखाय गोसोआरि नारसिनथायखौ नोंथांखौ गोहोम खोख्लैनायनिफ्राय होबथानाया साबसिन जागोन, नङाब्ला थासारिया गाज्रिसिन जानो हागौ। खरसाया गोबां थागोन आरो नोंथाङा देहायारि महरै एसे लोरबां मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय आबुं मदद आरो बावसोमनाय मोनगोन। नोंथाङा गोलाव जानथायनि दावबायनायनि खौरां मोननो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानिनि जायगायाव सोलायनायनि थासारि जानो हागौ, जायनि ओंथिया नोंथांनि सोलायनायनि खाबु थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। मकर राशि, मंगल ग्रहनि हाबाफारिफोरा खुंजानो हागौ। सिगांथिं दावगालांनायनि समा थार। सानस्रिफोरा गोरलैयैनो फोरमायजागोन। दावबायनाय समाव गोदान मोनदांथिफोर मोनगोन। दावबायनाया गोजोनथाव जागोन। फालांगि एबा साख्रियाव सोलायनाय फैनो हागौ। बेयो रांखान्थियारि थासारिखौ गोहोम खोख्लैनाय नङा। हरखाबै राङारि मुलाम्फानि मिजिं थिनाय जागोन। आय आरो खरसानि आद्रा थानाय रांखौ लाखिनाय जागोन, नाथाय नखरारि खरसाया बांनो हागौ। सावस्रियाव खावसे जौगानाय गाहाय जानो हागौ। सम्पथिनि सायाव सांग्रां जा। नोंथांनि पार्टनारनि मोनदांथिफोरखौ मान हो। बेयो मोनसे गोजोन मोन्दांथि लाबोगोन। हाबा जायै सुबुंफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सानबोलावरि गोनां आरो हाबिला गोनां गोसोखौ गुबुननि दावगानायनि जाहोनाव गाहाय मोन्दांथिनि बोलि जानो दाहो। जेंना गोनां थासारिफोरनि गेजेराव नोंथाङा गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि गेजेरजों दावगानायनि फारसे आवगायगोन। दिनैनि साना सासे उकिलखौ लोगो हमनानै जायखिजाया आयेनारि बोसोन लानो थाखाय मोनसे मोजां सान। जायखिजाया समाजारि खामानियाव रां बाहायनायनि गोनांथि जागोन, बेनिखायनो नोंथांनि खरसा आरो आयखौ समानथि खालाम। नोंथांनि गोसोआ नोंथांनि नखरनि फारसे उदारजों बुंफबगोन। हाबा जानाय जिउआव खुसि थागोन आरो नोंनि लोगोरिनि नोंनि फारसे मोजां मोननाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि,
दिनै नोंथाङा खुलायै गावनि बिमानि फारसे नोंथांनि अननायखौ दिन्थिगोन। नखराव गोजोननाय आरो गोजोन फैगोन। जुलि जानाय जिउआव एसे जेंना जागोन आरो नोंनि जिउ लोगोरिखौ माबा मोनसे बाथ्रायाव रागा जोंनाय नुनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानियाव मख'जाथाव जाफुंसार जानो हागोन आरो नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नखरारि खरसाया बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो खामानियाव नोंथांनि नखरनिफ्राय मदद आरो हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ मोजाङै नायखांनायनि उनावसो थिरांथाफोर ला। नोंथांनि देहायारि आरो गोसोआरि थासारिया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।